Divide us home. Bord'l no rest. Jangan nanggo bord'l. Bord'l menawa jang jiraya. बर' माहारियारि फरायसा आफाद एबा BoNSUआ आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिजों दिनै गसाइगावनिफ्राय क'क्राझारनि खांख्लाबादा गेलेग्रा फोथारसिम बाइक रेलि हाबाफारि लायो। क'क्राझार जिल्ला BoNSUनि बानजायनायाव जानाय दिनैनि बाइक रेलियाव BoNSUनि बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे खमैबो सा 200 सुबुङा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रादि गसाइगावनिफ्राय जागायनानै सेरफांगुरि दतमा बनरगाव जानानै क'क्राझारनि खांख्लाबादायाव फोजोबो बे बाइक रेलिखौ। गुबुन फारसेथिं दिनैनि बे बाइक रेलि हाबाफारियाव मिरु BoNSUनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया बाहागो लानानै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। दिनै BoNSUनिफ्राय बाइक रेलि लादों, गुबै जाहोना मा? निश्चय बर' माहारि फरायसा आफादा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' माहारि फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै मोनसे बाइक रेलि जानानै थांबाय। दा जोंनि गसाइगावनिफ्राय नैबे खांख्लाबादा क'क्राझारनि नैबे थिनालिनि खाथियाव बेयाव फोजोबफैदों। दा जोंनि बे बाइक रेलिनि गुबै थांखियानो जाहैबाय जिहेतु बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनायनि जि मोनसे पलिसि लादों बर' माहारि फरायसा आफादा बेखौ जों जाफुंसार होनो थाखाय नैबे 2024नि गिबि बोसोरावनो नैबे जोंनि दमासि फोरबोआवनो जों बे हाबाफारिखौ दिनै जागायजेनदों। फैबाय थानाय समाव बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लायावबो बेबायदि हाबाफारिखौ लागोन नामा? निश्चय बर' माहारि फरायसा आफादनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बे थांखिखौ जोङो नैबे बे रेलिखौ जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जों आरम्भ खालामबाय। जे जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट उदालगुरि बाक्सा आरो चिरां बेयावबो जों लागोन। दा जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय दा जोंहा दिनै गोबाव सोमावसारनायनि गेजेरजों जिहेतु गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा बिथांमोना मुंख्लं जालांबाय। सोरबा जोंनि बर' बिमाफ्रा दिनै उन्दै गोमाजाबाय, सोरबा बर' गथ'फ्रा दिनै बिथांमोना गार्जेन गोमाजाबाय। दा सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा अना खाना बुथार जाबाय, जिनाहारि खालामजाबाय। दा बैफोरबादि मोनसे आद्रा थानाय सिमांखौ बे जोंनि निउ जेनेरेशन्स बे फैबाय थानाय लाइमोनफ्रा जाहाथे बेखौ जों कन्टिनिउ खालामनो हायो सानदोंमोन। जिहेतु जोंनि बर'नि बिरोधि बिथांमोना जिहेतु असमिया बिथांमोना 2020नि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बे बर'फोरनि जि लं स्टेन्डिं डिमान्ड आलादा रायजो सोरजिनाया जोब्बाय। जिहेतु दानि समावहाय जोंनि बर' गथ'फ्रा गोबाव सोमावसारनानै जिहेतु मोनसे स्मल मोनसे फिसा काउन्सिलनि गेजेरजों जों अट'नमि मोन्दों, इक'नमिक्स जिहेतु आपलिफ्टमेन्ट मोन्दों। बेनि गेजेराव जोंनि गथ'फ्रा मोजां फरायबाय, रोंबाय राबाय। माने फिन खेबसे सोमावसारनाय आरो बेफोरबायदि खस्थ'आव जोंनि बर' लाइमोनफ्रा ओंखारफिननाय नंला बिथांमोना सानदोंमोन। नाथाय दानि निउ जेनेरेशन्सफ्रा दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा रोंनानै रानानै भारतनि जारिमिन, भारतनि संबिधान, भारतनि माने आयेनखौ मिन्थिनानैसो जों दिनै बारसोमदों। जों मिन्थिगौ बे बर'फ्रा दिनै सा सानजा भारतआव नैबे बुरलुंबुथुर दैमा सेर सेर माने बे हासार गोनां फैलाव हायाव जोंनो रायजो जाजेनदोंमोन। बे आसाम नर्थ इस्टखौनो जों सानसे समाव जोंनि राजा रानि बिथांमोना सासन खालामदोंमोन। नाथाय गोबाव सम असमियाफोरनि नेवसिनाय, गादबनाय, नासयनायाव जोंनि बर'फ्रा दिनै जोंनि जायगाखौनो जों सेनानै लाजादों। दा बैफोरबादि जि जोंनि राइट्स, जोंनि जे मोन्थाय बेखौ जों जाफुंसार होनायाव जितु जोंनि बिबथैजों समान, बिफाजों समान, बिमायंजों समान बिथांमोना सोमावसारबोबाय। दा दानि जेनेरेशन्स फिसाफ्राबो दिनै बेखौ जों लाखिनांगौ होननाय मोनसे जोंनि गोसोआव गाबखांनाय फैदों। जोंनि गोसोआव दिनै फिन मोनसे सोमावसारनायनि सिन्था दोननो हाबफिनदों। निस्सय जों दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा जोङो जेने थेनेबाबो जों नांनानै जोंनि राइट्स मोन्थाय जोंनि थामोन्थानि थाखाय जों सोमावसारलांगोन। जोंनि गसाइगाव साब डिभिजननि SDPO बिथांमोना फैनानै, मेजिस्ट्रेट बिथांमोना फैनानै जोंनि जे बाइक रेलिनि सोमावसारनायनि बेलायाव बिथांमोना अबजेक्सन होदोंमोन। बिथांमोना जोंनि गेजेराव सोंथि फैदोंमोन दे नोंथांमोनहा दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जि डिमान्ड बेखौ नोंथांमोना लानो मोनला होननानै। नाथाय जोङो जेननानै थायाखै, जों कुइसन खालामदों भारतनि संबिधानाव बबे आर्टिकोलाव बे थागिबि इन्डिजिनियास ट्राइबेलफ्रा गावसोरनि मोन्थायनि थाखाय जों डिमान्ड खालामनो हाया, बबे आर्टिकोलाव लिरनाय दं नोंथाङा जोंनो खिन्थानांगोन होननानै बुंनायाव बिथाङा फासयदों। आरो जों बिथांमोनखौ होनदों नोंथांमोना दि नन भायलेन्स भाबै, डेम'क्रेटिक भाबै जोंनो सोमावसारनायखौ खाबु होआब्ला गाबोन समफोरनिफ्राय जों भायलेन्स भाबै सोमावसारगोन, खिन्थु बिनि दायनिगिरिखौ नोंथांमोना लानांगोन होननानै जों बिथांमोनखौ बुंनाय जादों। आरो बिथांमोनखौ जों डाइरेक्टलि बुंबावदों मेजिस्ट्रेट बिथांखौ खुनु भारतनि संबिधाननि सायाव, कनस्टिटिउसननि सायाव खुनु सोरबा चिफ मिनिस्टार, सोरबा अफिसार्सफ्रा देरसिन जानो हाया। बेनि थाखायनो
जोंनि जे आन्दोलन निउ जेनेरेशन्सफोरनि जोङो दिनै गोरों गोरा जानानैसो जों चेलेन्ज खालामनांगोन बुरिएट्रेसफोरजों अफिसार्सफोरजों पलिटिशियान्सफोरजों नांनांगौआ गोरलै बाथ्रा नङा थांनाय समफ्राव जों नुनो मोन्दों जारिमिनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि जे सोमावसारनायाव बिथांमोना पुलिसजों होसोजादों बिथांमोना जेलाव सोजादों गोबां बर' लाइमोनफ्रा दा फिन खेबसे जों दिनै मोनफिनदों बे सोमावसारनाया गोरलै बाथ्रा नङा नाथाय सोमावसारनायखौ जों जेननानै थाया सोमावसारोबा जों मिथिगौ जों खस्थ' मोनगोन नाथाय बर' हारिया दिनै बे खस्थ'खौ जोङो गिनानै थायोब्ला मालाबाबो जों गेरेमसा हारि दानो हानाय नङा मालाबाबो जोंनि टारगेट जोंनि फाइनाल जि मोनसे थांखि आलादा रायजो सोरजिनायाव जों सहैनो हानाय नङा डेफिनेटलि जोङो जि डिप्ल'मेटिक पलिसि जों लानांगौ जों बेखौ लानांगोन आरो जोंनि सोमावसारनायाव जों बेखौल' लुबैदों बे BoNSUआ जि मोनसे पलिसि बे पलिसिनि गेजेरजों जि जों लामा हान्थिलांगोन बेवहाय निस्सय मोनफ्रोमबो आफाद मोनफ्रोमबो माने जोंनि संगठन रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन मानो होनोबा जोंनि जि पलिसि लादों बेखौ सम आरो बोथोरजों जोङो गोरोबनानै जों बे पलिसिखौ जों लानांगोन आथिखाल जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि MP नब कुमार सरनिया बिथाङा ST नङा होननानै फोरमान जाबाय दा बे बिथिङावहाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ नुनो मोन्दों मा गावबागाव क्रेडिट लालायनो नागिरनायखौ नुनो मोन्दों दा बे बेलायावहाय आंनि सोंनाया बे जे बे क्रेडिट लालायनानैनो जों गावजों गाव माने एना एनि जानाय थासारिनि सायाव मा बुंगोन दा बेखौहाय जोंनि बर' रायजो राजायासो सोरनो क्रेडिट होनांगौ सोरनो क्रेडिट होनाङा बिथांमोनासो होगोन बे क्रेडिटखौ सोरबा बिनानै लानांगौ बे नङा दिनै नब कुमार सरिनिया बिथाङा बे मोनसे नंखाय ST होननानै गावखौ ST सार्टिफिकेट लानानै बे जोंनि पार्लियामेन्टारि जोंनि क'क्राझार नायल'जाल' ST सिटआव 2 टार्म्स 10 इयार्स बिथाङा MP जालांबाय दा बे बेलायावहाय सोर मावदों बिनि एगेन्स्टआव जों स्टार्टिंनिफ्रायनो जों नुनो मोन्दों गिबियाव जोङो मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि जनकलाल सार आरो दावराव दिख्रेब सारमोनखौ जों धन्यबाद होनांगोन मानो होनबा जों व्यक्ति हिसाबै बिथांमोननि जि प्रसिडिंस दंमोन बिथांमोननि जि पलिसि बिथांमोना सोर सोर आफादखौ लानानै गावसोरजों बे मिशनखौ साक्सेस खालामनायाव खामानि मावदों गतिके जोङो बिथांमोनखौ जों सापर्ट खालामनो मोन्दों जोंबो बिथांमोनखौ सापर्ट अफिसियेलि थांफा फैबा सापर्ट खालामनायाव बर' माहारि फरायसा आफादनि जोंनि मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो जेनेबा गोजोननायखौ फोरमायदों निस्सय दा जों गिबि हिसाबै जोंनि मानगोनां दावराव दिख्रेब सार आरो जनकलाल सार बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होनांगोन बिथांमोननि जि माने खस्थ' खालामनायाव बिथांमोननि नाजानायाव दिनै जि माने गिथावना मोनसे परिबेस जाय बिथांमोना जोंनि STआनो नङामोन खिन्थु माखासे गभर्नमेन्टनि पलिसि एन्टि बर' फर्सनि पलिसियाव बिथांमोना ST सार्टिफिकेट मोननानै दिनै जोंनि जायगाखौ सेनानै लादोंमोन बे मोनसे गिख्रंथाव जिनिसा दिनै माने जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसे बांसिन गिनांगौआ नैबे फैबाय थानाय लकसभाया जिहेतु माने इलेक्सन स्पेसियेलि जोंनि क'क्राझार ST रिजार्भआव बे बांसिन गिनांगौ दंमोन जाय दिनैनि थासारियावहाय जितु बर'नि मोननै मेजर पलिटिकेल पार्टिसफोर दङ BPF आरो UPPL दा बिनि गेजेराव जे कन्टेस्ट जानायाव सोर सासे बर'आ देरहागोन नङा होमबा रायजो राजानि सापर्टआव नाथाय बिनि पलिसिया गाज्रिसिन पलिसिया बेनोमोन दे जोंनि मानगोनां अना बर'नि जि केन्डिडेट दं बिथांमोना दिनै दानजायामोनब्ला नब कुमार सरनिया फिन खेबसे होनानै आरो बेखौहाय नेशनेल पलिटिकेल पार्टिसफोर लाइक BJP बिथांमोना देरहानायनि पलिसि दंमोन सिङाव षड़यन्त्र दंमोन बर'खौ बोखावनानै थार्ड पार्टिखौ देरहाहोनाय नाथाय बे जिनिसा दिनै बिथांमोननि जि मिशन बे जिनिसा दिनै फेलियर जानानै थांदों दा बिनि गिख्रंथाव मोनसे थासारिनिफ्राय जों नैबे नब कुमार सरनिया बिथांखौ STनिफ्राय बोख्लायनो हानाया गिदिर मोनसे जोंनि थाखाय साक्सेस गिदिर मोनसे बर'फोरनि थाखाय देरहासार आरो बेखौ जोङो दावराव दिख्रेब सार आरो जनकलाल सारमोनखौ जों आरो गासैबो बर'नि जाय आफादफोर डाइरेक्ट इनडाइरेक्ट फाइनान्सियेलि माने साइक'लजिकेलि फिजिकेलि जाय सापर्ट होदोंमोन बिथांमोनखौबो जों धन्यबाद होनांगोन फैबाय थानाय बिसायख'थियाव BoNSUनिफ्राय थोंजोङै बाहागो लागोन नामा जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादा जिहेथु जोङो मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै जोङो जोनोम होबाय जिहेथु जोंनि मोनसे मिशनखौ होसोनांगौ जोंहा दिनै गतिके जोङो दिनै नन पलिटिकेल लाइनजों जों खारलांगोन दा जाय माने इन्डिया मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि गणतान्त्रिक मोनसे कान्ट्रि बे देशआवहाय गणतान्त्रिक देशआवहाय जिहेतु बयहाबो राइट टु फ्रान्चाइज होनाय दं बयहाबो भट होनो मोन्थाय दङ दा जोंनि गेजेराव जाय बिथांमोना सोरखौ मोजां मोनो बिथांमोना निस्सय भटखौ होगोन नाथाय जोङो दिनै मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्ट अफ द बर' कमिउनिटि बर' हारिनि थाखाय मोनसे ग्रेटार मोनसे इन्ट्रेस्टनि थाखाय जिहेतु जोङो मोनसे पलिटिकेल पार्टिजों एफिलिएसन दंमोनब्लाबो जोङो बेखौ जोङो दोन्थ'नानै जों हारिनि थाखाय खैफोद समाव जों दिनै फैदों हिसाबै जोंनि मोनसे मिशन
नङा होमबा जोंनि मोनसे आइडिय'लजिस प्रिन्सिपल्सखौ जों साक्सेस खालामनायाव निस्सय जों माखासे जिनिसखौ सेक्रिफाइस खालामनांगोन निस्सय जों थोंजोङै इसिबां जोङो दानि जों समखौ जों होनो हायो नेक्स्ट जेनेरेसन फैजासिम जे गतिके जों लांनो थाखाय जोङो दिनै मोनसे नन पलिटिकेल हिसाबै जों थांगोन नाथाय बनसुनि जोंनि सोद्रोमा बिथांमोना जाय सरकार नङा होमबा जाय मोजां मावगोन बर' हारिनि थाखाय जाय बर' हारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय खामानि मावलांगोन बिथांखौ निस्सय बिथांमोना सापर्ट खालामगोन